खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाजवारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव आंनि सायाव मोननैसो कुइसन सोंनायनि सायावनो आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों आरो आं सानो बे भिडिअनि बे सोंनायनि फिननायखौ आं होनांगौआ बहुत गोनांथार होननानै आं सानो आरो जों बयबो मानसि माहारिनावनो बेफोरबायदि सोंलुआ थाखायो जाय सोंलुनि फिननायखौ जोङो गोबांथार समाव नागिरब्लाबो मोना। बिनिखायनो आङो बे सोंनायनि फिनखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। गिबिसिन सोंनाया आं नोंथांमोननि गेजेराव होखाबाय अलरेडि स्क्रिनावबो, अब्लाबो आं खनसे फरायना होनि, नोंथांमोना नायनो हागोन। इसोरा जों जोनोम जायैनि सिगांनो जोंनि थाखाय गासैबो आदारखौनो सोरजिनानै दोनखानाय, नाथाय अब्लाबो सोरबाया उखैनानै थैनांगौ मानो? आरो बे कुइसनखौ सोंदों एस बसुमतारी आरो नोंथांखौ आङो बे एन्सारनि फिनखौ आङो होगोन आरो आंनि एन्सारा बेनो नोंथांनिसिम जे बे एन्सारनि फिननाया बे जोङो सोरबाया मोनजायो सोरबाया मोनजाया आरो बिनि गुबुन फारसेथिं सोरबाया माहाजोन सोरबाया दुखिया। मानो थाखाय बिदि? इसोराथ' बयनोबो बा इसोराथ' गासैखौबो होजोब्बाय बुहुमाव, नंगौ लोगो एबा फ्रेन्ड। आरो बिनि एन्सारा बेनो जे बे गासैबो जोंनि साननाय। इंलिसाव फंसे बाथ्रा दं, द मस्ट पावारफुल थिं इन द वर्ल्ड इज थट। थारमाने बे बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन बुस्थुआनो जाबाय जोंनि साननाय। अब्ला नोंथाङा साननो हागौ बेयाव साननायालाय माथो रल दं? नंगौ फ्रेन्ड, आङो नोंथांनो बेखौ आङो खोन्थागोन। एग्जाम्पल हिसाबै जुदि नोङो सासे बिबायारि मानसिनाव थांनानै नोङो सोंहैगोन जे नोंथांनि साननाया मा, अब्ला बे मानसिया नोंखौ बुंगोन आंनि साननाया बेनो जे आङो दिनै सानसेयाव जुदि आङो बहानिफ्रायबा बोथिसे ओंखाम मोनजानायमोनब्ला एबा आं दिनै सानसेयाव बबेनिफ्रायबा 10-20 थाखा मोननायमोनब्ला आङो बोथिसे ओंखामखौ जानानै थांनानै थागौमोन। नंगौ फ्रेन्ड। आरो नों बेबायदिनो जुदि सासे हाजिरा मावग्रा मजदुर मानसिनाव नोङो जुदि सोङो, अब्ला बे मानसिया नोंखौ बेबायदि बुंगोन आङो जुदि बबावबा हाजिरा मोननानै आङो दिनै बबावबा 300, 400, 500 आङो मोननायमोनब्ला आं दिनै आंनि न'खरखौ जाहोनो हागौमोन, एबा आङो सप्तायाव जुदि इसेबां खामायनो हानायमोनब्ला आंनि न'खरखौ आङो जाहोनो हागौमोन। बेबायदिनो जुदि सोरनावबा सार्भिस हल्डारनाव सोङोब्ला बिनि फिननाया बेबायदि जागोन जे आङो जुदि बबावब्ला मास मोनसेयाव जुदि आंहा 20,000, 30,000 थाखा मोननायमोनब्ला एबा मासे मास मोनबाय थायोब्लानो आं आंनि न'खरखौ आङो सुफुंनो हागोन। नाथाय नों सोरबा बिजनेसमेन सोरबा कन्ट्रेक्टारफोरनाव नों जुदि सोंहै, बिसोरो नोंनि फिननायनि एन्सारखौ ओरैबायदि होगोन जे आंनि गलआ बेबायदि 2 बोसोरनि उनाव आंहा बे कन्ट्रेक्टआ जोबगोन आरो बिनि उनाव आङो बे कन्ट्रेक्टनिफ्राय 10 लाख 5 लाख आङो मोनगोन। आरो नों जुदि सोरबा बिजनेसमेननाव सोङो आंनि बिजनेसनि प्लानिंआ बे, आङो 2 बोसोरनि उनाव बे बिजनेसखौ प्लानिं खालामदों, नाथाय बे बिजनेसखौ आङो मासावनो 50-60 हाजार खामायबाय थागोन। नोंगौ लोगो, अब्ला नोंथाङा बुजिबाय जानांगौ आङो नोंथांखौ बेबायदि बुंनो सानदों जे जोंनि साननायानो जोंखौ दुखिया खालामो, जोंनि साननायानो जोंखौ माहाजोन खालामो। नोङो सानफ्रोमबो लाइफआव नोङो मानि थाखाय खारदों? बोथिसे ओंखामनि थाखाय ना लाइफनि थाखाय? नोंथाङा जुदि बोथिसे ओंखामनि थाखाय खारदोंब्ला बे बोथिसे ओंखामखौनो मोनगोन आरो नोंथाङा 10-20 थाखानि थाखाय खारदोंबा 10-20 थाखाखौनो मोनगोन। नाथाय नोंथाङा जुदि फैसा बुरजानि थाखाय खारदोंब्ला, गिदिर इनकामनि थाखाय खारदोंब्ला बे गिदिर इनकामखौबो नोंथाङा मोनगोन। जानांगौ नोंथांनि सोंनायनि फिनखौ मोनबाय होननानै। आरो आं गुबुन मोनसे सोंनाय आङो फरायना होबावनि आरो बिथांनि सोंनायनि फिनखौबो आङो होगोन। बिथाङा आंखौ बेबायदि बुंदों, ब्र आंबो बेबायदि मटिभेसन भिडिअ बानायगौमोन, अबेनिफ्राय मोनो? नों ब्र एसे खोन्थाहरब्ला मोजां जागौमोन। बिथाङा बे कुइसनखौ सोंहरदों जारिम बसुमतारी। आं मिथिया बिथाङा हौवा ना हिन्जाव। आं नोंथांखौबो बुंगोन, नोंथाङा जुदि बेबायदि मोजां मटिभेसन भिडिअ बानायबाय थानो लुबैदोंब्ला एबा मटिभेटर जानो लुबैदोंब्ला बिनि थाखाय जेबो खामानि, जास्ट नोंथाङा मोननैसोल' खामानि माव आरो बेबो गोरा खामानि नङा, जोबोद गोरलै खामानि। बिनि थाखाय नोंथाङा गांनैसो बिजाब नायनांगोन आरो बे बिजाबानो जाबाय जिद आपकि। बे बिजाबखौ नोंथाङा फराय। बे बिजाबखौ नोंथाङा इंलिसावबो मोनगोन। राइटारा जाबाय शिबखेरा। बेखौ नोंथाङा एसामिसावबो मोनगोन, इंलिसावबो मोनगोन आरो हिन्दीयावबो मोनगोन। नाथाय आङो हिन्दी बिजाबखौ फरायो, बिनिखाय आङो बे स्क्रिनाव नोंथांमोननो हिन्दी बिजाबनि नामखौनो होनानै जाबाय। राइटारा जाबाय शिबखेरा। आरो गुबुन फारसेथिं नोंथाङा बिनि अनगायै गांसे बिजाब नायनो हाबावगोन, द सिक्रेट होननाय मोनसे बिजाब। बे बिजाबखौबो नोंथाङा नायनो हागोन। हिन्दीयाव रहस्य, इंलिसाव द सिक्रेट। नोंथाङा बे बिजाबखौबो नाय। आरो बिनि राइटारा जाबाय रन्डा बायरिनी होननाय। नोंथाङा बे बिजाबखौबो नायनानै फरायनो हागोन।
आरो बिनि अनगायै आं नोंथांनो गांसे बिजाबनि नामखौ होबावगोन। बे बिजाबखौबो नाय। बे बिजाबानो जाबाय अग्नि की उड़ान। बेखौ लिरदोंमोन जोंनि गिबि भारतनि पूर्व राष्ट्रपति एपिजे आब्दुल कालाम बिथाङा बे बिजाबखौ लिरदों। नोंथाङा जुदि बे गांनै गांथाम बिजाबखौ मोजां गोसो होनानै फरायब्लानो नोंथाङाबो सासे गेदेर मटिभेटर जानो हागोन आरो गोबांथार नोंथाङा गुबुनखौ बुजायनो हानाय नोंथांनाव गियान नलेजबो फैगोन। लोगोफोर, आरो आं बारा गोलाव बुंनो थाङासै, जानांगौ नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ मोनबाय होननानै आं आसा खालामबाय। आं एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।